दे आरो दाथ' माथो खालामबावनो सोरथो जाबावनांगौ जाखो बेफोरखौलाय हाबानि रंजानांगौआ दिनै बेवाइफोरनि बेफोरबायदिखौसो जाथायखौ नुबाय बेदरफोराबो ओरैनोसो थालाजोब्बाय जानाय लोंनाय गासैबो बेनोथ' आयै मानसिनि जिउआबो माबायदिना दानो दं दानो गैया दा जोंलाय बेसेबांबा खुसिमोन न'खराव बिहामजो लाबोगोननि दा सोर मिन्थिगौमोन बिदि जागोन होननानै आरोथ' बेवाइफोराथ' खमासा थालांबाय बियो आरोथ' र' पुलिस स्टेशनावबो मोजाङै थांफिननांगौ खेबसे बेबायदि खुसिनि समाव दुखुनि सम लाबोग्रायानोथ' सोर बेलाय बेखौथ' मिन्थिथ'वाखै र' नाथाय थाबैनो हमनो नांगोन जों बेखौबो बिनि थाखायनो जोंनि न'खरनि मानसिया सासे गोमालांबाय सानसेब्लाबो हमजागोन बिबो सिमांना मोगथांसो मोनबाय थाबाय आं दाबो औ आयै दसेयावनो माबायदि सोलायजोबखो गासैबो बुंबायना जेबो भरोसा गैया जिउआवबाथाय दुखु दाजा रानि नोंसिनि जुलियाबो जागोन दाथ' आरो थासारिया बिदि जाबायना एसे मोजां जानो होग्रोदो जागोन आयै आंथ' दायो बेफोरखौ सानथ'खायाखै बेबायदि दुखुनि समावलाय आरो मानोथो बेखौ सानबाय थानो नोंबो जोंजों दुखु मोनफानांबाय दे जाबायसै आयै मिन्थिगौ बेबायदि न'खराव मानसि गोमायोब्ला जायहा गोमाजादों बिहासो मिन्थियो आंबो जि दुखु मोनबाय थाबायलै राजा मोनना बिफाया गोमानायखौ मालायनि एसे मोजां न'खरखौनो आंबोथ' आरो जोबोद खुसिमोन एसे मोजां फेमिलि मोनसिगौमोन आङो नाथाय आरो बेबायदि जाथाय जानानै होबाय दिनै मानो बेबायदि खुसिखौ नोजोर नांखो दिनै इसोरा बेबायदि रावनिबो जिउआव दा खालामथों बेबायदि जाथायखौ जा दुखु मोनबायलै आङो एसेबां दुखुनांथाव जाथाय मानो बेफोरबायदि बे न'खरनि खुसिखौ सेनानै लांखो नों इसोर आंहाबो जिउआव रावबो गैयाना बेखायनो जोबोद दुखु मोनो आङो सोरहाबा बेबायदि जायोब्ला नंमारगौ आंनि खुसिया बांद्राय गोबाव थाया नांगौ खुसिखौनो थाजानो बायो हाब गोसोफ्रा एसेबो मोजां मोनासैलै माबोरैथो मोजां मोनबावगोन देनाय जोंनि फेमिलि मेम्बारानो सासे गोमाबायबा नाथाय टाइमानोथ' जाथारासैना बेफोरबायदि समाव बिदि जानाया बेलायथो बुंखादोंमोन ना आङो माने आंनि खुसियाना बारा गोबाव थामारा बे जायंआ मोजांमोनलै मानसियाना जेरैखि जायाबाबो मालायखौथ' दल' दल' थायोमोन ना फाल्थुबो नंथारामोन दा मानो बेफोरबायदि मोजां मानसिखौसो थाब थाब लाङोलै नोङो एसे मोजाङै सानै हयै लांनांगौब्रा मानसिखौ लांनो मालाय मा दुखु नांसोबायलै आङो आंनि हाबायाथ' दे उनावबो जानो हायोना जेबो सिन्था गैया थेवबो आयंखौ मानो लांनाय बिदि मानो लांनाय जाथायानोथ' मारै मारै बिदि हरखाब जाखोथाय बारा मोजां मोनथियाना आंबो फाथा लागायनांगोन र' मारै बिदि जानो मोननाय सोर खालामनाय नोंनि गारिखौनो बुख्रुबजोबना फैगोनलै आङो मानसि बुथारदोंना नोङो सोर फाफि सैमालै बेलाय आयं बरसाखौसो लानानै थांबाय नोङो एसे मोजां मानसिखौ न'आवनो थानो एसे बोरैबा मोनलायलांबायना हाबानि न'आ दसेनो बिदि जाबाय आरो मा आसरित बाथ्रालै खुसिनि न'आ दसेनो दुखुआव माबोरै सोलायखो देन्जारलै फैनो हागोन ना मानो फैनो हानांगौ नोंलाय दे होमबा आं थांफिनथ'नोसै ओइ रथ' मानो दानो थांनांगौ जाखो दासो फैनाय मानसियानो फैदो आरोलै बेखौनो सोंलायनांगौ नामा जाम्बिलाय औ सोंबाय आरो आङो मा खालामबावनोलै हाथरखि गोसोफोरानो जेबो खालाम गोसो जाथाराखैना गोसोआनो एकदम बोरैबा मोनबाय थाबायलै मानोथो मोना जानो न'नि मानसियानो बिदि जाबायबा बेनोथ' जाथायाबो ओरैबायदि जाबायना जे मा होनबावनो आरो जिरायना नांथ'ला दे ओमफ्राय माथोमोन ओंखामखौ जायोबा जाहैग्रोदोलै मैयाबो जायाखैना नों हाब मेहे मा बाथ्रा बुंखो नोङो रावबोआनो जायाखै आं बोरै ओंखाम जानो खहाबनो दिनै होमबाबोलै
जायालासेबो सानबेसेलाय बिदि थानोब्रा जानांगौआ जाबाय आयंआबो जोंखौ नागारनानै थांबाय मेहेर बांद्राय दुखु जानो नांला दे आयंआ जोंखौ बिदि दुखु नुयोब्ला बांसिन दुखु मोनबावगोन नंगौना औ आयंनि आत्माया दुखु मोनलांगोन जों बेबायदि थाबाय थायोब्ला आरोथ' नोङो गोसोखौ गोरा खालामनानै थानांगोन ना नङाब्ला बोरै जागोन मेहेर दाथ' आरो दुखुनि समावथ' माथो बुंबावनो अब्लाबो जोङो गोसोखौ हमथानानैबाबो थानांसिगोन आरोथ' आइखौबो मोजाङै जोथोन लानो नांगोन ना राजा उन्दै ओमफ्राय इलिसा बाजैखौबो अ थेंक इउ हाथरखि माने जोंखौ इसेबां बुजिनायनि थाखाय आरोना जोंनि फेमिलिखौ बुजिनायनि थाखाय आरो जोंनि दुखुआव लोगो जाफानायनि थाखाय आंबोथ' बे न'निनो जानो थांगासिनोमोन ना अब्ला आंलाय मानो लोगो जाया जानो नोंसिनि सुखु दुखुआव दायो न'आव थांना फैगोनलां दसे अ दे थांबानो जाबाय औ जोंखौ मानो बेफोरबायदि नागारनानै थांखो आफाया दासो उन्दुलांबायना आयाबो आब' दे उन्दुथोंसै आगै दसे नङाबा दा सिरि मोनोब्ला आफाया मानो जोंखौ नागारनानै थांखोलै आब' आं दङ ना हा जेबो नङा दे जोंहा साथामजों थागोन ना हा आइबो दङ ना सोर बेबायदि खालामखो जोंनि आफाखौ जाय खालामदों ना बेबो सानसे साजा मोनखागोन नायबाय थाल' नोङो दाना जों मारै थाबावगोनलै आब' आं आफाखौ मिस खालामबाय थाबाय आंबो जोबोद मिस खालामदों नाथाय आफाया जों लिंहरबाबो फैफिनलाना आजा आफालै जोंनिफ्राय जोबोद गोजानाव थांबाय आफाया आजा दे आइखौ दसे उन्दुनो होथ'दो फैदो बाहेरायाव थांनोसै जों बाहेरावनो दं दे आयै नों जेबो गिनो नाङा थाथ' आयै फैदो आजा आबैजों थांसै थ'दो आब' थाथ' आयै एमि गोसोथ' गैयामोन नोंसोरनिफ्राय गोजानाव थांनो बेबायदि नाथाय मा खालामबावनो नोंसोरखौ आंबो गोसोखांबायना बिरादनो नाथाय आंथ' फैफिननो हालाना नोंसोरल' जेब्लायबो गोजोनै थादो Boros nang fैदों मिथिखायोमोन आं नों फैगोन होननानै बहा नोङो आं माबोरै थाबावगोन हारसिं बोरै थाबावगोन आं नोंखौनो दाबो दं मोनबाय थाबावलै आङो बे गोसोखौबो माबोरै बुजायबावगोन आं दिनै नोंजों दिनै गैला आं सोरखौ नायनानै थाबावगोन गोसोआनो मानिनो हायासै दिनै नोंसो आंखौ नागारनानै थांबाय जों गासैखौबो आंनि गोसोआनो गनायनो हायासै नोंसो गैला गनायनो हायासैलै एमि जों दंना गासिबो दुखु जाबाय थानो नांला नाथाय बर'सायाथ' गैलाना सोरां लाबोफिननो हानायबा लाबोगौमोन आदाखौ नाथाय दाथ' बेबायदि जायगायावसो थांबायना आदाया नाथ' गाव फैनो हायो नाथ' जों थांनो हायो अब्लाबो मा खालामनो एमि थांनानैथ' थानांगोन ना नङाबा जोंहा राजा जायख्लं इलिसा मामिखौ सोर नायनो आं दाबो फोथायनो हायासैलै सोरां हरखाबै बेबायदि नोंदिया नागारनानै थांबाय जोंखौ नोंखौ बुजायनो हानाय आंहा आरो जेबो रावानो गैलिया थेवबो बेखौल' बुंनो सानदों आङो गोसोखौ बांद्राय लोरबां खालामनांला मानो होनबा आंगा जाय गोमाजादों बेसो मिथिगोन ना आंनिबोथ' बिदामोन ना खाफालनि लिरनायानो बेनोमोन खोमा सोरां आंखौ बुंलांलायदोंमोन बियो दायो फैगोन दे थाब फैगोन आङो आंलाय बहा थानो गोबाव दाथ' आं नेबाय थाब्लाबो फैफिननायानो दंला बियो आदाजोंथ' रायलायनो मोनलागासिनो आंबो खामानियाव ओरैबायदि बेस्थ'मोन ना आरो उनाव बेबायदि जाबाय होनना मिथिबाय
थ'दो एमि हारसिं बिदि थाबाय थानो नांला जेसेनो थागोन आदाखौ गोसोखांबाय थागोन जोंजों बाहेरायाव थ'दो दसे जेबो खालाम गोसो गैथ'आलै आं सोरां मा खालामबावनो आङो प्लिज दुखु दाजासै आरो बारा एक्सिडेन्ट जानाय जायगायावनोथ' दखानफोरना लामायाव सीसी केमेरा दंना गैयामोनब्रा माने जेन'बा केमेरा आरोलै आजिखालि थायोना सिखावफोरखौ हमनो थाखाय आं नुफेरबायाखैना जायखिजाया आरोना बेबायदि थायोब्लाथ' गारिखौ नुबानो सिनायगौमोन माथो ओमफ्राय दा बोरै मिन्थिबावगोन फालाय जुदि गैयाब्ला मोनथियो बेफोरबायदि दाय मावनानै थांग्राया बारा गोबाव थाखुमानो हाया सानबेसे एरसोनानै थानो बेलाय जेरैखि जायाबाबो हमनो नाजाथार बिखौ मानोथो नाजाया जानो नाजागोन पुलिस स्टेसनाव थांगोन आं दायो शाला मानसि बुथारदोंना बे आंनि आयंखौ डाइरेक्ट फासि होनांगौ बेखौ नागारखायाथ' मेहेरा नागारा माने नागारा सा लोंदो होमबालाय लाल साखौनो आं लायनि र' लाइनाव फैदोलै ओंखामबो उखैबायलां बयनोबो हैदो ओमफ्राय मोनथिबाय दे जागोन बोरै जाखोलै हाथरखि जोंनि हाबानि खाना जानांगौआ मा जाबावनांगौ जाखो फालाय दाथ' आयंनि फानग्रासो बानायनांसिगोन ना जोंनि हाबानि खरसा खालामनायानो गावनि बेबायदि समावसो खालामनाय बायदि जाबायना आरो दा बुंसै मेहेर बोरैबा दुखु मोनलायलाङो आङो मारैथो बेबायदि ग्रोब जाखो होमबा दिनै जोंनियावथ' खामानि होनाय नंला आयंनि बेबायदि समावसो बायनाय बायदि जाजोब्बायलै दुखुखौथ' माबोरै फोजोबनो हाबावनो बे दायनिगिरिखौ हमनो हाबासो गोजोन मोनसिगोन आं एसे जागोन दे मेहेर बिदिनो खालामदो ओइ शाला कुत्ता नोंखौ नागिरनाया दिनैनिफ्राय सुरु नों जायखियानो जाया मानो बेटा बच के रहना जाला थुयैयासो नांथान थाबोदोंलै माबे बेखौ सुनांसिगोन आं गारिखौ मानसियाबो सोरमोनथाय आं पुलिसजों हमजाथारालै ओमफ्राय जुदि बे मानसिया जुदि थांनानै थायोब्ला आंथ' आरो नायबोनायबो जायासैना डाइरेक्ट होबोबायना बेथ' आंखौ पुलिस केस होथारगोनलै जुदि मानसिया थांनानै थायोब्ला आंबा सोरखौ एक्सिडेन्ट खालामबोखोलै मा जादों मामाय औ आंखौ नुनानैलाय माथो शक जाखो आमाय जेन माबा दाय मावनो थाङो थै मामाय डाइरेक्ट बिदि नोंखौ फैनाय नुबाय नालाय आङो बेखायनोसो एसे फैयाथ' सानदोंमोनलै नाथाय ओमफ्राय ओमफ्राय हा माथो जाखो आमाय जाथाय जाबायना आमाय हाब मा जाथाय जालायखो जोबोद दुखु गोनां जाथाय जाबायलै आमाय बिमायालाय माथो नोंनि हाबासो दं होनदोंमोनलाय अब्लालाय माथो जाखो दाथ' जोंहा आयं बर'साया थैबायना बर'साया थैबाय औलै आमाय आंनि हाबा दिनखालिनो सोरबा एक्सिडेन्ट खालामबायना मा बुंदों एक्सिडेन्ट जाबाय नाथाय माबोरै आंजोंबोथ' एक्सिडेन्ट जादोंमोन ना नाथाय दाथ' आरो मा बुंबावनोलै आरे बेलाय मानो थैजाखो आमाय ओइ जेबो नङालै दाख्लै पार्टि जानायाव एसे बेदर लादोंमोन ना बेनो गारियाव दोननाया एसे माबादोंमोन दाथ' आरो जोंबोथ' पार्टि जानो सानदोंमोन ना गैलालै आमाय बाबु देनाय नों न' सिङाव थांनाय आबैजों रायलायहैथां नाथाय आं बै मानसिखौ नागारखायालै आमाय जायनि थाखाय बेबायदि एक्सिडेन्ट जादोंना नाथायलाय बेखौ बोरै हमगोन बाबु आं दं बेयाव जेरैखि जायाबाबो हमगोन आंजों एक्सिडेन्ट जानायाथ' नङाना हाब नंमारगौना नङा जाखो नाथाय रावबोथ' नुखायाखै खोमालै बिदिलाय बोरै हमनो हानांगौलाय दाथ' बे गारियानो मुस्किल जाबायलै बेखौ फाननांसिगोनसो नामा नङाबा बे गारिखौनो खाथाम खालामनांसिगोन रावबोथ' बबाव नुनो आंखौलाय